बोसोराव गोबां जाथाय घटना परिघटना गोबां सौग्राव सौसि संघात गोबां जालांबाय आरो गोबां जिउ खहा जाबाय। समाज आरो हारि दानायनि बेलायाव जोङो जेब्लाबो गोजोन आरो अहिंसानि मोन्थोरजों हारिखौ दानांगोन। बर' हारिनि थामोनथा रैखाथि इयुन जिखिनि परिकल्पना दङ, इयुननि जिखिनि मोनथायफोर दङ, बेखौ मोनफुंनायाव गणतान्त्रिक नन भाइलेन्ट जिखिनि एक्टिभिटि आरो एक्सननि गेजेरजों हाबा मावलांगोन। माहारिनि बिफा महात्मा गान्धी बिथांनि 155थि गोथार जोनोम सान आरो बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला एबसुजों जथायै बाक्सानि हेडक्वार्टार मुसलपुराव नैबे हायार सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव जों खुंफुंदों आरो दिनैनि बे खुंफुंनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा अहिंसानि जिब फुजारि महात्मा गान्धी बिथांनि आदर्श सान्थौ सानस्रि माने हिंसा गैयै मोनसे समाज गायसननाय, मुल्यबोधनि मोनसे समाज गायसननाय आरो समाज फोसाबनायनि गेजेरजों हारिखौ जौगाहोनायनि थाखाय जों हाबा मावगासिनो दङ आरो जायनि आदर्शनि गेजेरजों गणतान्त्रिक सान्तिपुर्ण बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड सोमावसारनायनि आन्दोलनखौ दैदेनदोंमोन। नाथाय बिनि गेजेरावनो हिंसा थासारि गुबुन गुबुन माने साइडनिफ्राय सरकारि पक्षनिफ्राय खालामनायनि जाहोनाव दिनै जोंनि समाजाव थांनाय 30 बोसोराव गोबां जाथाय घटना परिघटना गोबां सौग्राव सौसि संघात गोबां जालांबाय आरो गोबां जिउ खहा जाबाय। बेखायनो दिनै जोङो लिरदों से न टु भाइलेन्स एन्ड ड्राग्स, माने हिंसा गैयै समाज गायसननाय आरो ड्राग्स मुक्त समाज गायसननायनि थाखाय जोङो दिनै फिरफिला बिरोबाय, बिनि उनाव महात्मा गान्धीनि मुसुखायाव बिबार बावबाय आरो लोगोसेनो जोङो रेलि खालामबाय गोजोननि सान्थिनि थाखाय। दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे महात्मा गान्धीनि जि हाबाफारि खुंनायनि गेजेरजों जोङो फिन खेबसेबाव स्पस्तभाबै बुंनो नागिरो 2020 सान्थि सुक्तिनि उनाव बर' हारियाव जे मोनसे आर्म्स फ्रि पिसफुल ससाइटि जोङो गायसननो हाबाय आरो जोंनि राजनितिक सांबिधानिक अधिकारखौ लानानै जोङो थांना थानायनि जि सिमां नुदों, लोगोसेनो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोङो मोनसे सान्थिनि परिबेसजों हिंसा गैयै समाज गायसननायजों लोगोसे जोंनि जिखिनि अधिकारफोर दङ, बर' एकर्डनि गेजेरजों मोननाय जोंनि अधिकारफोरखौ जोंनि एकर्डनि दफाफोरखौ मोजाङै मावफुंनांगोन आरो महात्मा गान्धीया जे खोथाफोरखौ जोंनो बुंनानै गालांदों बिथांनि आदर्शखौ लानानै जोङो हाबा मावलांगोन। समाज आरो हारि दानायनि बेलायाव जोङो जेब्लाबो गोजोन आरो अहिंसानि मोन्थोरजों हारिखौ दानांगोन। जि समाव ब्रिटिशफोरा बेसेबांबा मोनसे सुपार पावार बुहुमनि जेरावबो बिथांमोना माने आम्पायार माने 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 दमन खालामनानै दंमोन, खुंनानै दंमोन, महात्मा गान्धीया नन भाइलेन्टनि मोन्थोरजों खुनु हाथियार गुलि बारुद लायाबासिनो बिथाङा माने बे सुपार पावार ब्रिटिशफोरखौ सोलोजों बोलोजों खायदा कौशल जायफोरा माने इक'नमिकेलि इन्डास्ट्रियेलिस्ट जायफोरा माने सोलोंथाइ बिथिङाव माने मजबुत राफोद गुनि गियानि बिसोरनियाव गासैबो क्षमता दंमोन, खिन्थु महात्मा गान्धीया बिथांमोनखौ नन भाइलेन्ट रेसिस्टेन्सनि गेजेरजों non violent procession, non violent movement, agitation माने खुनु रावखौबो आघात होआबासिनो डेमनस्ट्रेसन धर्ना बा नोङो कुइट इन्डिया मुभमेन्ट माने नन कअपारेसन मुभमेन्ट, दन्दि मार्च, सत्याग्रह बे हाबाफारिफोरजों बिथाङा भारतखौ उदां खालामनो हादोंमोन आरो ब्रिटिशखौ होखारनो हादोंमोन। एखे पन्थाजों बड'फाया 1987 मायथाइनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन, जेराव गणतान्त्रिक मास पिपल रिभलिउसनानो बेयाव गुबै जायगा मोनदोंमोन। गुबुन गुबुन धोरोम रोखोमनि बन्द' होनाय जादोंमोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथि इयुन जिखिनि परिकल्पना दङ, इयुननि जिखिनि मोनथायफोर दङ, बेखौ मोनफुंनायाव गणतान्त्रिक नन भाइलेन्ट जिखिनि एक्टिभिटि आरो एक्सननि गेजेरजों हाबा मावलांगोन। बेखिनि खोथाखौनो स्पस्त बुंबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय। बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि, फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।